जोंना बेदरा मोनफैबायना नै लायनो थांगासिनो अर्डारसो खालामलायनांगौ जोंना बेदर जानांगौमोन मानिफ्राय जों बिहरनो नायनानै प्रेस टु हम जों बिहरना जाग्राया नै बेनो आरो बे कम्पानियाव बिहरना जायो नै बेदरा जोंना फ्रेस आरो ना नै बेदरा गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव एबा जोंनि सुजाता बोदो ब्लग चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय दिनै रबिबार दिनै जोंना खामानिया बन्द नालाय बन्दखाय जों एसे माबा माबि बुस्थुफोर संलाबायना जानो नागिरदों आरो दा फुंनि समाव बेखौ जाग्रोनोसै नै एमटिआरनि बार मिस्लि बियो फुङाव नास्तानि थाखाय मोजां बुस्थुआ माने गोदै आरो बाहाय गासिबो मिक्सार दं आरो बादाम दं ओमफ्राय मा होनो काजु बादाम ओमफ्राय बे बादाम गुफुर गुफुर बेफोरबो दङ आरो गोबां मिक्स दं आरो बेवहाय गाइखेर मिक्स दङ माने हेल्थनि थाखाय मोजां आरो बेखौ जानांगौ ओंखायनो जानो नागिरदों आरो दा आं संगोन दैयाबो जोंना नै गरम जागासिनोखा दै फुदुंना लाग्रोखाबाय नै दा बेखौ बिसिनानै होनांगौल' आरो 15 मिनिट थांनानै होबाथाय जाबाय होनाय लोगो लोगो 15 मिनिट दोननांगौ आरो 15 मिनिट दोननाय लोगो लोगो जायो आरो बियो आरो जोंना दिनै सानडेनि दिनै स्पेसियेल दङ माबासो दाउ बयलारसो स्पेसियेला माबाफोरखौ जानाया साबसिन नङा होमबा मा होनो सयाबिनफोरखौ जानाया साबसिन अर्डार खालामखाबाय जोंना बेदराबो अर्डार खालामनांगौ नालाय जोंना माने बेदर जानाया सप्तायाव खेबसेल' जायो आरो रबिबारबा खेबसेल' जायो जोङो सप्तायाव खेबसे दा होबाय आं नै बिसिनानै होबाय बेखौ दसेनि उनाव गोथाव मोनजासिगोन आरो खाबाय नै जोंना हनै देलायगासिनो दाबो 2 घन्टासो जाबाय देलायनाया दिनै बेनोबो खामानि नागिरनो थांनांगौ रुमाव हारसिं थाबाय थानाय जायो दा बेदर सफैबा ओंखाम जानोसै साहा लोंनोसै लाल साहा जों बिराद लोङो नालाय लाल साहा फुदुंनानै लोंनोसै बिनि उनावसो थांनोसै आरो मा होनो खामानिखौ नागिरनो थांसै मोनसे खामानि मोजां मोनदों आरो बेखौ नायहैनि दिनै मा होनानै जागोन जानो गोसोबा नै बिदिखौ जानो हागोन आरो मोजां गोथाव जाखायोना गाइखेर एसे दै बांद्राय नों दा जानोबो जागोन दे लोगोफोर जोंनि फुंनि ब्रेकफास्टआ बेनो आरो फुंनि ब्रेकफास्ट जानोसैलाय खामानि नागिरदावलाबायनोसैलाय खामानि आरो ओंखाम जानानै खामानि नागिरनो थांनांसिगोन आरो ना लेबुनि साहा लोंनोसै लेमन टि ओमफ्रायो माबाबो दङ आरो बादाम मिल्कबो दङ बादाम मिल्कखौ लोंथ'ला गाइखेर नांगौ मानो होनबा गाइखेरखौ जों लायाखै लेमन टि लोंनोसै बेनि उनावसो मा खामानि मावनांगौ मावनोसै आरो दुगैनांगौ दं ओमफ्रायो दा बेदर सफैबा बेदर संनांगौ जानांगौ दङ ना बेखौ जाखां लोंखांसो खामानियाव थांगोन आरो खामानियाबो दिनै नायनाय लोगो लोगो मावबोखानांगौनो माबायदि खामानिया बेखौ मावखानानैसो खामानिखौ माबायदि बेखौ खिथाहरनांगौनो गावसोरनो खिथानांगौ मोजां मोनदोंब्ला मोजां मोनदों मोजां मोनाखैब्ला मोजां मोनाखै बुंनो हागोन आरो दा बुंनाय मथे स्टार्टिंआवनो हिनजावनो 18,000 होगोन होनदों सेलारिखौ नै जोंना ब्रेकफास्टआ बेबो दिनै लगायनांगोन ना ओरैनो लगायदों माबा गोथां मोनो
लोगोफोर नायलांलायबाय थादो भिडिअखौ दा जोङो खामानि नागिरनाय मावनाय गासिबो खामानिया माबायदि बेफोरखौ नोंथांमोननो खिथानोसै दिनै नागिरहैनोसै बिनि थाखायबो खामानि रुमाव हारसिं थाबाय थानो बायोनो भाषाखौबोथ' बारा रोंखाया दा बुंदों आरो भाषाफोर रोंलायाबाबो जेबो नङानो फंसेबो रोङाबाबो जेबो नङानो बिनि थाखाय आलादा खामानि दंनो आरो लोगोफोर जों दिनै नायसिगोन नोंथांमोना दा नुगोन आरो नायलांबाय था बिदिब्ला जोंना बेदरा मोनफैबायना ओरै लायनो थांगासिनो लायबाय आरोना अर्डारसो खालामलायनांगौ जोंना बेदर जानांगौमोन आरो मैगङाबो फानफैखायो आरो मैगं बेफारियानो गोजान गोजान नालाय गारिजों फानफैयाखैनो नै दायो लागासिनो आरो मैगंबो लानांगौमोन दा जोंना मैगं लानांगोन सप्तासेनि जानांगौखौ दिनैनो बायना लाखानांगौ आरो जोंना जों बिहरना जाग्राया नै बेनो आरो कम्पानियाव बिहरना जायो आरो जों मा मनाया बेसेबांबा गिदिर बुस्थु आरो ओमफ्राय मनाया जि गिदिरखा जोंना नै जाबायबो आरो बियो बारा मोजां नुवासै दे एसे खोमसिनो आरो नै ओरै साहा फुदुंगासिनो आरो नै बे बुट जों जासिगोन आरो जोङो दिनै ओमफ्राय नै दा बेदरखौ मा साइजनि फैदोंखौ लखबनानै देखायनोसै बावनो लखबनोसै लखबदो बेहायनो बेनिफ्राय खेबदा मोजां नुनायनि एकफोरखौ जोंखौ मानसिफोरा जा बेदर जायोसो नंलायसिगोन खोमा ने ना जोंना सप्तायाव खनसे जायो दै दायो प्लास्टिक नामा सिखाया बैलाय साया जाबायमोन खोमा खोमोरनांसिगोन लेमन टि लेमन संख्रिनि सा नै बेजों दिनैहाय ब्रेकफास्टआ जोंना बेदरा जोंना फ्रेश आरोना नै बेदरा एकदम फ्रेश का दासो गोदानानै लाबोनायनि बेनो आरो जोंना ब्रेकफास्ट बेखौनो अर्डार खालामनानैसो जानांगौ नै गोजानथार ना लायनोबो हाया उपाय गैया बायराव दोनहैदो लोगोफोरनि जोङो नै लेमन टि लोंसिगोन ना जोंनि मास्टार बेनो लोगोफोर मा होनो फुंफ्राव बिदि लेमन टिफोरखौ लोङोबा देहाखौ एकदम फ्रेश मोनो आरो लेमन टि लोंनो हानांगौ बरिया मोनो देहाफ्रा सिगोन आरो मा जोङो दायो नै लेमन टिखौ गोथाव जादोंना बिराद बरिया गोथाव जादोंनो देहानि थाखाय नोगोद मोजां आरो ना लेमन टिफ्रा लोंनांगौ आंथ' बांसिन लेबुजों संख्रिजों लोङो दे लोमजाब्ला माबा एकदम लोंनो नोगोद बरिया बे लेमन टिया दे जाद' जालाबाय दं हारसिंबो बानायग्रा आं थांनो नांगौ गासिनो ओंखाम मोनखांबाय जोंहाथ' नै उन्दुगासिनोसो जायोयैनो मबाइल थुगासिनो आंहा बेस्थ' दाउजों आलु
देहाथ' जानो लुबैखाना दिनै संनांगासिनो बेखौ संखांनानै दायो जानानै ओंखारलांसिगोन जोङो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर जानो लुबैनायखौ लाबावबाय आरो आं जानो नागिरदोंमोन बे बेदरखौ गावसो लानानै जाबावबाय नै बेखौ नायलाय नैबे आथिंखौ आं जानो नागिरदोंमोन बोराबबावबायना बियो आं जानो नागिरनायखौ नोगोद लब जायो बियो मालायनि दाब्ले दुब्ले आं जानो लुबैनायखौ जानानै नै मालाय आं ओंखामा बांद्राय दंदां नै बुरजाथार मेनला माबा माबि जाबायना जानो हानाय नंला नुवाखै गावहा बेदरफोर खुरैयावबो आलदा लालायबाबो आंनो नै बेदरनै होनानै नै गोरखा नङा बिनिसो आंनो हरफ्लालायबाय आंना बेदरनियानो जाबाय नांलाबो लोगोफोर दा फुंनि जानाय लोंनायाथ' जाखांबाय दा दुगैनांगौ दं दुगैयै मायै खामानिखौ जोङो नागिरनो थांसिगोन नागिरनाङा माने कन्टेक्ट खालामखानायखा नालाय बेजों रायलायहरनांगौ रायलायनानै थांनांगौ आरो ओमफ्राय खामानिखौ दिनैनो मावबोखानांगौनो सानसेखौ दिनै नायखानांगौ आरो मावनानै माबायदि खामानियाथ' होनदों जि दङ नालाय जि माबासो होनदों नामा गदाम ने शपिं मल आरो बे शपिं मलाव जि खनै दोननायसो आरो गावखौनो कास्टमारजों रायलायनांगौ गैया मानांगौ गैया माने नोङो जि गस्ला फैदों जि जायगायाव दोननांगौ बे बुस्थुखौ बे जायगायाव खननानै दोननांगौ बेल' आरो दा बे जायगायाव जोङो थांसिगोन रायलायनानै आंनि हिन्जावनि थाखायल' आरो आंहाथ' आं खामानि मावगासिनोखा नालाय हिन्जावनि थाखायल' बेवहाय सोहैनो आरो दा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव नुबाय थागोन नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो दा फुंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअखौल' नेनानै थाबाय थादो